राजखान्थियाव रावबो रावजोंबो सुथुर गैया। राजखान्थियाव माब्लाबाबो अरायनि थाखाय सुथुरबो थाया, अरायनि थाखाय लोगोबो थाया। नोंथांमोना नैबे सावगारिखौ नाय। मोनसे समाव बिसोरो आलादा आलादा राजखान्थि हान्जायाव दङमोन आरो गावजों गाव राजखान्थियारि सुथुरमोन। नाथाय दिनै मोनसे राजखान्थियाव दंफिनो हिसाबै खौसेयै टेबोल गंसेयाव सारियै जिरायनाय नुनो मोन्दों। नंगौ, दिनै उदालगुरियाव बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि एबा आथिखालनि एमसिएलए खाम्फा बरगयारि, बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म, बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि एबा टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारि आरो दैदेनगिरि कास्टम बसुमतारीमोनखौ खौसेयै नुनो मोन्दों। बिसोरनि खौसेथि आवगायनायनि थांखियानो जाबाय बिपिएफखौ देरहाहोनाय। राजखान्थियाव रावबो रावजोंबो सुथुर गैया। राजखान्थियाव माब्लाबाबो अरायनि थाखाय सुथुरबो थाया, अरायनि थाखाय लोगोबो थाया। नोंथांमोना नैबे सावगारिखौ नाय। मोनसे समाव बिसोरो आलादा आलादा राजखान्थि हान्जायाव दङमोन आरो गावजों गाव राजखान्थियारि सुथुरमोन। नाथाय दिनै मोनसे राजखान्थियाव दंफिनो हिसाबै खौसेयै टेबोल गंसेयाव सारियै जिरायनाय नुनो मोन्दों। नंगौ, दिनै उदालगुरियाव बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि एबा आथिखालनि एमसिएलए खाम्फा बरगयारि, बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म, बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि एबा टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारि आरो दैदेनगिरि कास्टम बसुमतारीमोनखौ खौसेयै नुनो मोन्दों। बिसोरनि खौसेथि आवगायनायनि थांखियानो जाबाय बिपिएफखौ देरहाहोनाय।